नेटानो आंना मा जाबाय थायो फन फैदोंबा Ơi bà ơi. थांथोलै गावखौ बिना Ơi thằng. Càng không được. PL Bodo status. Hello abang nadang. Hi. Good afternoon. Bodo status agay. Mangkri jaka. Nelson Busmutari. Hello abang. Oंखाम जाखांबाय नामा abang nadang जोंहा जाखांबाय आरो ना आं जाथ'वाखै ओमफ्राय नोंसालाय मा ओंख्रि जाखो आगै नेरसोन PL Bodo status. Good evening nadang. Good evening. Hai. Mana? Hả? Mà fैदो? Con fैदोंमोन? जाया बरफ जायो नामा दायो? लोमजागोन. वाटार बिलाव जाखांनानै बरफ जायो. लोमजागोन. जाया लोमजागोन होनदों ना? लोमजायो इखो जाबा. इखो जाबा लोमजायो इ बेलेगसो. फैयाखैथ' इयो ओरैनो फेम्फा दामनायसो. खुगार दामनाय इथे फानना फैथे फाखै. Tutabari. Madam jukti malam bulan. Biar jasula hai jasuli. Ma खबर jasula ओंखाम जाबायना जायाखै? मा ओंख्रि जाखो? नै बिलाइ नै. मा ओंख्रि जाखो मिस्टार जासुला? बरफ जाया दे बाबु दे लोमजागोन नों लोमजादों ना यार जासुला नेरन लोगो जादों नेरनथ' नङा नेरसोन जानांगौ नेरसोन लोगो जादों 500 पुरा खालामना होदो होनहरदों जोंहा नेरसोनखौहाय 500 खालामनो खिथादों अन्नानै नेरसोन सापर्ट खालामना होदो सापर्ट गैयाब्ला बाबु जलथा पियाजासुला गावहा आंनि भिडिअ नायाखै खोमा बिनिखायनो मोनथिया होनना बुंहरदों मानो नायाखै जानांगौ नोंबोथ' नायाखै आंनि भिडिअखौ ओंखायनो आं नोंनि कमेन्ट मोनाखै आंहानियाव नायनानै कमेन्ट हरना दोनहर आं बेग नायगोन दायो दिनैबोथ' गैया आं भिडिअखौनो मैयाबो नायाखै दिनैबो नायनो मोनाखै दासो मोनफैदों आं माबायाव थांदोंमोन आरो रडआव थांदोंमोन रडआव थांनानै दासो सफैदों आंबो ओमफ्राय लाइभआव फैबाय भिडिअ होनो मोनाखै ओइ बाबु दराफां मोदान जोबदो जादर Oi, मा बिबिरन नार्जारि what are you doing होनदों आङो दायो ओरैनो दङ आरो ना ओमफ्राय लाइभआव फैबाय नोंसोरजों रायज्लायनो दसे ओमफ्राय ओंखाम जाबाय जायाखै बिबिरन नार्जारि मा ओंख्रि जाखो फुंजा नार्जारि हेल' आब' होनहरदों हाय फुंजा नार्जारि आगै मा खबर मा ओंख्रि जाखो पियार जासुला बिबरन दे जोंहा लोगो जादो जोंहा पियार जासुलाया बिबरनजों लोगो जानो खोन्थाहरदो लोगो जालायदो जा लोगो गैया मबाइला माबा मोदान जोबदो बोरैबा Sero luka sabagan saya bor
जाया फुंजा नार्जारि नेरसोन लोगो जादों दे नुदों जोंहा फुंजा नार्जारिया नेरसोनखौहाय लोगो जानो खावलायहरदों पिएल बड' स्टेटास आंजोंबो फ्रेन्ड जालायदों दङमोन होनदों जोंहा पिएल बड' स्टेटासाबो आंजोंबो लोगो जादों होनना बुंहरदों आरो ना फुंजा नार्जारि लाइक दान होनना बुंहरदों थेंक इउ स माच मानो दावराव खालामबाय थायो थेंक इउ स माच फुंजा नार्जारि आगैनिसिम लाइक होनायनि थाखाय फुंजा नार्जारि पिएल बड' फुल भिडिअ नायना लोगो जादो दे होनदों जोंहा फुंजा नार्जारिया पिएल बड'खौहाय फुल भिडिअ नायनानै लोगो जानो खोन्थाहरदों सना टेक्लि फैदों जोंहा हाय आब' होनदों हाय आगै सना टेक्लि ओंखाम जाबायना जायाखै पियार जासुला सप्ता मोनसे जाबाय 500खौनो बारलाय आनसाबजाबलाय बाबायसो आं जोंहा पियार जासुलाना 500 जाबायमोन आरोना ओमफ्राय खमायफिनदों जानांगौ बिदिनो खमायफिननाया जाबाय भिडिअखौ नायनानै साबसक्राइब खालाम भिडिअखौ एसे नाय गोलावै ओमफ्राय माबा मा होनो लोगो लोगो बेक खालामनाङा एसे गोबावदो खालामा आरोना लोगो लोगो खालामबा आनसाबसक्राइब जायो होननानै बुङो ओमफ्राय एसे नेक्स्ट दिन खालि खालामबाबो जागोन आरोना बेखौहाय कमेन्ट हरना दोनब्लानो दैमासा ब्लग हेलौ होनदों हाय दैमासा ब्लग गुड इभिनिं मा ओंख्रि जाखो फुंजा नार्जारि जाय आंजों लोगो जागोन भिडिअ रानिं समावसो साब खालाम दे होनना बुंदों जोंहा फुंजाया जाय लोगो जागोन भिडिअ रानिं समावसो साब खालामनो होदो जेनेबा भिडिअखौबो नाया आरोना भिडिअ नायालाबानो साबसक्राइबल' दा खालाम भिडिअखौबो नायनानैसो साबसक्राइब खालामबानो जाबाय सना टेक्लि मा ओंख्रि जाखो आब' होनदों जोंहा ओंख्रिया आं जायाखैमोन आरोना आगै आं माबायाव थांदोंमोन रडआव थांदोंमोन ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखैनो आङो माने जाबाय आरोना बाखिफोरा आं जाथ'वाखै मा ओंख्रि संनायखौबो मिथिथ'वा बिजावजालिसो संदो आं आरो जा साथा लोंनायदो उखैनाय मोनाखै आरोना ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो आगै आलु कबि जोंहा आगै टेक्लि लाहा आलु कबि आरोना पियार जासुला सना टेक्लि क्लि क्लि जोंहा पियार जासुलाया आगैखौहाय सना टेक्लि क्लि होनहरदों आरोना मानो टेक्लि क्लि जानांगौ होमबाला सनासो ओमफ्राय सना टेक्लि पियार हा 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 जासुलाया साला खम जायो खोमायोना ओंखायनो मिस्टार जासुला पियार जासुला लाखादो पियार बड' स्टेटास जागोन दे फुंजा ब्र दाहाय आंनाव कमेन्ट मोनसे हर होनना बुंहरदों जोंहा पिएल बड' स्टेटासा फुंजाखौहाय कमेन्ट हरना दोनहरनो खोन्थाहरदों पियार जासुला सना टेक्लि किबुलिनो हाला मानो किबुलि जानांगौ जाखो खिना लानायखौसो किबुलि सना टेक्लि प्लिज आंखौ सापर्ट खालामदो होनना बुंदों जोंहा सना टेक्लि आगैखौबो जा सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो फुंजा नार्जारि पिएल बड' भिडिअ रानिं समावसो साब खालामदे होमबासो खमायनाय नङा होनना बुंहरदों जोंहा फुंजा नार्जारिया सना टेक्लि पियार गाबबाय जोंहा नै मानो किबुलि होननांगौ जोंहा आगै सनाया गाबबाय अननानै बुरखाय हरफिनदो फुंजा नार्जारि पिएल बड' सापर्ट खालामनो थांगासिनो आं होनना बुंदों जोंहा माबाया पिएल बड'खौ सापर्ट खालाम थांगासिनो नो फुंजा नार्जारिया दैमासा ब्लग आलु दाउसो आब' नोंहालाय जोंहा मा संदोथाय ना खोमा आरोना ओमफ्राय आं जाथ'वाखै सना टेक्लि पियार खिलामा होनना बुंहरदों जोंहा पियार खिलामा खिलामायानो इयो मिस्टार माबाया पियार जासुलाया उदांसार ब्रह्म हाय गुड आफ्टारनुन होनदों हाय गुड आफ्टारनुन उदांसार ब्रह्म मा ओंख्रि जाखो पिएल बड' स्टेटास जागोन दे सना टेक्लि आं नाव दा मोनसे कमेन्ट हरना दोन होनना बुंदों जोंहा पिएल बड' स्टेटासा आगै टेक्लिखौहाय कमेन्ट मोनसे हरना दोनहरनो होदो दायोहाय सना टेक्लि ब्लु होदे आब' होनदों औ दे जागोन ओमफ्राय किंकार केके आसामिस प्लिज होनदों जोंहा किंकार केके गोदान जानांगौ हेल' किंकार केके थेंक इउ स माच मर लाइफ स्टिमर आहार बाबे एन्ड कि खबर
मा ओंख्रि जाखो गोमबोरसिं आगै सना टेक्ली किंकार सापर्ट करिबि मुख होनना बुंहरदों सना टेक्लिया किंकार सापर्ट करिब दिसे प्लिज सापर्ट करि दिबा एन्ड बेक करि দিব जइन হয়ে যাবি दैमासा ब्लग ब्लू हरदे होनना बुंहरदों जागोन दे किंकार के सना आसामिस नेকি সনা এছামিছ নহয় বড়োৱে কিন্তু আপোনাক আপুনি এছামিছ কৈছে না ইয়াৰ কাৰণে এছামিছত ছাপোৰ্ট কৰিব কৈছে মই বেছি এছামিছ নাজানো দেই ছাপোৰ্ট কৰি দিলে হ'ল মনিষা ব্লগ हेल' आब' आंबो फैबाय दसे होनना बुंदों थेंक इउ स' माच आगै मनिषा फैनायनि थाखाय आरो मा ओंख्रि जाखो होनना खोन्थाहरदो उदांसार ब्रह्म दालिसो होनहरदो जोंहा उदांसार लाहा दालिसो आरोना जोंहाबो माथाय मा संदोंसाय मनिषा ब्लग प्लिज सोरबा आंजों फेन जादों अननानै होनना बुंदों जोंहा मनिषाजोंबो जाजा गोदान दङ अननानै फेन जालायदो किंकात के दे একো বুজি চুজি নাপাওঁ বড়ো হয় নেকি বড়ো বুজি নাপায় বড়ো শিকি ল'বি আমাৰ লগত লগ হৈ ল'বা আৰু বড়োক শিকি ল'বি ছাপোৰ্ট কৰি দিলে হ'ল কিংকাৰ के আপুনি ক'ৰ জগাৰ হয় প্লিজ কৈ দিবা আপোনাৰ ঠাইটো কোন হয় ক'ত হয় उदांसार ब्रह्म गोमबोरसिं सापर्ट खालामदो दे होनना बुंहरदों जोंहा उदांसादा गोमबोरसिंखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों फंजा नार्जारि पिएल बड' सापर्ट खालामना फैबाय आं नोंखौ कमेन्ट चेक खालाम वाइटि स्टुडिअ'आव जोंहा फंजा नार्जारिया पिएल बड'खौ सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय इउटुब स्टुडिअ'आवहाय चेक खालामनो थाखाय खोन्थाहरदों चेक खालामनो नायबानो जाबाय पिएल बड' स्टेटास हेल' मनिषा आंजों फेन गैयाबा फेन जादो जोंहा पिएल बड' स्टेटासा आगै मनिषाजोंबो फेन गैयाबा फेन जानो थाखाय खोन्थाहरदों आरोना फेन जालायदो मनिषा ब्लग किंकात के प्लिज सापर्ट करि दिबाना होनना बुंहरदों जोंहा मनिषा ब्लगा गैया किंकाक मनिषा ब्लगे किंकाকক सापर्ट करिब करि सापर्ट करिब কৈছে सापर्ट करि दिबा फंजा नार्जारि किंकार जी काम होनहरदों जोंहा फंजा नार्जारि ये किंकार जी काम কৈছে प्लिज जइन হৈ যাবি किंकात के मनिषा के কৈছে मनिषा के ना मनिषा के কৈছে सापर्ट करि दिले हल बेक करि দিব सना टेक्लि प्लिज आंजोंबो सापर्ट दंखायो नोंसो गैया खोमा पिएल आं जोंहा सना टेक्लि आगैना पिएलआ सापर्ट दंखायोनो आरोना ओमफ्राय नोंसो गैया खोमा होनना बुंहरदों चेक खालामना नायब्लानो जाबाय किंकात के नार्जारि के काम কৈছে काम ना फंजा नार्जारि ओके किंकार स्टार्ट फुल वाच कर ना फुल वाच करिब दिसे फुल वाच करि किनि सापर्ट करि दिले हल प्लिज सरि पिएल बड' स्टेटास फर के र' आं नायनो सना टेक्लि होनहरदों जोंहा सापर्ट दङ गैया नायनो नागिरदों पिएल बड'आ सना टेक्लि किंकार सापर्ट करिছে মই তোক মোক बि सापर्ट करिबি किं सना टेक्लिए किंकारक सापर्ट करिছে बोले बेक सापर्ट करि दिले हल फंजा नार्जारि पिएल बड' फुल भिडिअ नायना बेक हरफिन दे होनना बुंहरदों जोंहा फंजा नार्जारिया पिएल बड'खौहाय फुल भिडिअ नायनानै बेक खालामनो खोन्थाहरदों किंकात के आं नोंखौ मोजां मोनो हेतुए বুজি পাও অকল হয় নেকি এইটো চবেই বুজি পায় কাৰণ এইটো কথাই বেলেগ না এই ভাষাটো চবেই বুজি পায় বেলেগটো বুজি নাপালিও না দে বুজি পাই যাব পাছত লাহে লাহে आर्ट बाय जानबी हाय होनहरदों जोंहा आर्ट बाय जानबी थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर आगै ओंखाम जाबायना जायाखै उदांसार ब्रह्म गोदानफोरा सापर्ट खालामदो कमेन्ट हरना दोन गाबोन बेक मोनगोन दे होनना बुंहरदों जोंहा उदांसार ब्रह्मनियाव सापर्ट खालामना दोनब्लानो जाबाय ओमफ्राय कमेन्ट हरना दोनहर ओमफ्राय गाबोनहाय बेक खालामगोन आरोना लोगो लोगो बेक खालामब्ला सापर्टआ थाफिना थांफिना होनना बुङो नालाय ओंखायनो उनाव खालामबाबो जागोन कमेन्ट हरबाथाय खालामालासेनोल' दाथा उनावबाबो खालामबानो जाबाय मनिषा ब्लग पिएल आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय आंबो नोंबो खालामफिनदो दे होनना बुंदों जोंहा मनिषा ब्लगआ पिएलनिखौहाय सापर्ट खालामबायनो ओमफ्राय बेक खालामनो खोन्थाहरदों
गोमबोरसिं नार्जारि आंनिखौबो सापर्ट खालामनानै होदो लोगोफोर आंबो बानायगोन। जोंहा गोमबोरसिं आगैयाबो सापर्ट खालामनो थाखाय खोन्थाहरदों गावबो बेक खालामगोन होननानै प्लिज अननानै सापर्ट खालामलायदो। ओमफ्राय बेक खालामफिनब्लानो जाबाय किंकाट केके सना केस स्क्रिनशट लुआ एसे साब करि दिम। जोंहा কিংকাট কেকে সোনার স্ক্ৰীনশ্বট কৰি লৈছে নেকি, পাছত বেক কৰি দিব, ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব বুলি কৈছে। একো নহয়, পাছত কৰি দিলেও হ'ব, স্ক্ৰীনশ্বট কৰিলেও বা। सना टेक्ली आर्ट सापर्ट प्लिज होनदों जोंहा सना टेक्लिया आर्ट बाय जानबिखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों। फुंजा नार्जारि आर्ट बाय जि काम होनदों जोंहा आर्ट बाय जि काम बोले कोइसे फुंजा नार्जारिया आर्ट बाय जानो अके जइन मी सना होनना बुंदों। अके जइन जानो थाखाय खोन्थाहरदों। जोंहा आर्ट बाय जानबि टु एसामिसनि हे नेकि पिएल बड' स्टेटास फरके सना टेक्ली आंबो नोंजों फेनखा। जोंहा पिएल बड'आ सना टेक्लिजों लोगो दंखायोनो आरोना, जेबो नङा। थेंक इउ स' माच खोन्थाहरनायनि थाखाय। आर्ट बाय जानबि आहा मय बेक टीम फुंजा কৈছে। जोंहा आर्ट बाय जानबिया फुंजाखौ बेक কৰি দিম বুলি কৈছে, ফ্ৰেন্ড হৈ যাব। फुंजा नार्जारि गोमबोरसिं फैदो दे भिडिअ रानिंआवसो साब खालाम दे होनना बुंहरदों जोंहा फुंजा नार्जारिया गोमबोरसिंखौहाय। सना टेक्ली गोमबोरसिं सापर्ट खालामदो अननानै। जोंहा सना टेक्लिया गोमबोरसिंखौ सापर्ट खालामनो थाखाय खोन्थाहरदों। पियार जासुला सना टेक्ली मा खिजों जालाय बिसोरना आयौ खिदो जानांगौबा मा जानांगौ जाखो, ओंखामखौनो जानाय नङा सं। जोंहा मामोन लायो आगैना सना टेक्लिनि ओंख्रिया। सना टेक्ली प्लिज होनहरदों जोंहा पिएल होनहरदों, पिएल ना प्लिज होनहरदों खोमा। फुंजा नार्जारि आर्ट बाया रही हुआ की घर। जोंहा फुंजा नार्जारिया आर्ट बाय जानवी की घर जा रही है सपोर्ट करने के लिए। मनीषा ब्लग उदांसा दागै अननानै सापर्ट खालामदो होनना बुंहरदों जोंहा मनीषा ब्लगा उदांसा दागैखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खोन्थाहरदों। आर्ट बाय जानवी अके आहा कैसे जानबुये पियार जासुला जाया लोगो जानो फै आं हरफिनथारगोन। जायहा लोगो जानो जोंहा पियार जासुलाजोंबो फैदो, पियार जासुलायाबो बेक खालामगोन। सना टेक्ली पियार नोंनि खिजों जादों आं। जोंहा जासुलानि खिजों जादों, जासुलाया जासुनानै खिना दोननाया इदि जादों जोंहा आगै टेक्लियाना। आर्ट बाय जानबि पियार हाय होनहरदों जोंहा आर्ट बाय जानबिया पियारखौ हाय होनहरदों। सुस्मिता मोसाहारि हाय सिस्टार लाइक दान अके थेंक इउ स' माच आब' सुस्मिता लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय मा ओंख्रि जाखो आब'? उदांसार ब्रह्म मनीषा आं दंखायो नों गैयाब्ला खालामदो दे होनना बुंदों जोंहा उदांसादा मनीषाजों दंखायोनो आरोना, ओमफ्राय गैयाब्लाथाय खालामनो खोन्थाहरदों। मनीषा ब्लग सना आगै नों आंजों फेन दंना गैया हो होनना सोंहरदों जोंहा मनीषा आगैया। सना आगैखौहाय सापर्ट दंखायोना गैया सोंहरदों। आर्ट बाय जानवी सोना आहा मय बेक কৰি দিম। जानवीয়ে সোনা কৈছে জইন হ'ব বুলি মাতিছে বেক কৰি দিব বুলি। पियार जासुला आयु हाबाब होनहरदों जोंहा पियार जासुलाया सना टेक्ली। आर्ट बाय जानवी मनीषा आहा मोर चेनेल लय मय बेक दिम। जोंहा आर्ट बाय जानवीया मनीषा आगैखौहाय जइन जानो थाखाय खावलायहरदों, बेक खालामगोननो। मनीषा ब्लग आंनाबो दंखायोथ' होनना बुंहरदों जोंहा मनीषा ब्लगा। सुस्मिता मोसाहारि मा ओंख्रि जाखो सिस्टार? जोंहा मा ओंख्रिथाय आब' नासो खोमा आरोना, आं माने न'आव गैयामोन दानि बावैसो सफैदो आरोना, सफैनानै लाइफआव फैखाबाय आं रडआव थांदोंमोन। ओमफ्राय जोंहा बिजावजालिया संदो आरोना, आं जाथ'वाखैनो आरो आब'। लाला बर' ब्लग आं नालाय माथो 100 सापर्ट जाबाबो लाइभ होजाया आरा होनना बुंहरदों। जानो दै बेसेनिफ्रायबा लाइभआव फैनो हायो आं मोनथिया दे, बेखौबो आंनो दाबो लाइभनि बिखयबो मोजाङै मोनथिजोबा, आं जास्ट फैयोल'। सोरबाफोर मोनथियो जानो हानाय बेसेनिफ्रायबा लाइभआव फैनो हायो खोन्थाहरदो। आर्ट बाय जानवी होनहरदों लाला जइन मी होनहरदों जोंना आर्ट बाय जानवीये लाला जइन हब मातिसे। फुंजा नार्जारि आर्ट बाय साबदान
जोंहा फुंजा नार्जारिया थेंक इउ साब खालामना होबाय। लाला बर' ब्लग कमेन्टस हो होनना बुंहरदों जोंहा लाला बर' ब्लगआ। पियार जासुला आर्ट बाय प्लिज काम रिटार्न इउ होनना बुंहरदों जोंहा पियार जासुले आर्ट बायखौ रिटार्न काम होनना बुंहरदों जयन हब मातिसे रिटार्न দিব বুলি पियार जासुलाए आर्ट बाय जानवी अके মই बेग दिम 24 आवार्स पिছত अके फुंजा होनना बुंहरदों जोंहा 24 आवार्सनि उनावहाय बेग खालामगोन जोंहा जानबिया। मनीषा ब्लग आर्ट মই सापर्ट करिलु हे हा होनना बुंहरदों जोंहा मनीषा ब्लगे आर्ट जानबिक सापर्ट करिसे बोले बेग करि दिले हल। फुंजा नार्जारि लाला बर' लोगो जानो फैदो जोंहा होनना बुंदों जोंहा फुंजा नार्जारिया लाला बर' आगैखौहाय लोगो जानो लिंहरबाय। आर्ट बाय जानवी अके মই बेग मनीषा होनना बुंदों जोंहा जानबिए बेग करि দিব पाছত। सना टेक्लि लाला आं नोंखौ सापर्ट खालामबाय होनना बुंदों जोंहा सना टेक्लि आगैया लालाखौहाय सापर्ट खालामबायनो। फुंजा नार्जारि आर्ट बाय भिडिअ फुल वाच करोगी तो आन नहीं होगा होनना बुंदों जोंहा फुंजा नार्जारिया फुल वाच खालामबाथाय आनसाबस्क्राइब जाया होनना बुंहरदों जोंहा भिडिअखौ फुल वाच खालामनानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय। जाय साबस्क्राइब खालामगोन अननानै भिडिअखौबो नाय वाच खालाम आरो दे वाच खालामालाबानो साबस्क्राइब दा खालाम नङाबा आनसाबस्क्राइब जाफिनगोन। भिडिअखौ फुल नायदो इनिफ्राय साबस्क्राइब खालामना होदो। मनीषा ब्लग एम लाला आगै अननानै सापर्ट खालामना होदो दे होनना बुंहरदों जोंहा मनीषा आगैया लाला आगैखौहाय अननानै सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों। फुंजा नार्जारि आर्ट बाय नहीं बेग कर दो होनना बुंहरदों जोंहा फुंजा नार्जारिया आर्ट बायखौहाय बेग करने के लिए कहा है बेग कर दो। आर्ट बाय जानवी कमेन्ट दिसाने फुंजा होनना बुंहरदों कमेन्ट हरदो नामा सोंहरदों कमेन्ट हरदोबा बेग खालामना होगोन कमेन्ट दिसेना नाय कय दिबा PL बर' स्टेटास 4K मनीषा अब आंबो खालामना फैबाय जोंहा PL बड' स्टेटासाबो मनीषा आगैनिखौ खालामना फैबायनो आरोना। उदांसार ब्रह्म आर्ट बाय मय करि दिम दे होनना बुंहरदों जोंहा उदांसार ब्रह्मआ आर्ट बायखौहाय खालामगोन होनना बुंहरदों करि दिम बलि। गोम्बोर सिं नार्जारि सोरनो सापर्ट नांगौ आंनि भिडिअ कमेन्ट खालाम जोंहा गोम्बोर सिं नार्जारिया सोरनो सापर्ट नांगौ गावनियाव कमेन्ट हरना दोननो खोन्थादों सापर्ट खालामनानै। फुंजा नार्जारि PL बड' खालामदो नोंखौ खालामखांबाय आं जोंहा फुंजा नार्जारिया PL बड'निखौ खालामखांबायनो आरोना ओमफ्राय गावखौबो बेग खालामना खिन्थाहरदों। आर्ट बाय जानबि अके ब्रह्म आहा मय बेग दिम जोंहा आर्ट बाय जानबिया उदांसार ब्रह्मखौहाय जइन जानो थाखाय खावलायहरदों आरोना बेग खालामगोन होननानै। गोम्बोर सिं फैदो लोगो फुंजा नार्जारि गोम्बोर सिं फैदो लोगो जानोसै होनना बुंहरदों जोंहा फुंजा नार्जारिया गोम्बोर सिंखौ लिंहरदों। मनीषा ब्लग आरो सोरनो नांगौ खोन्थाहर दानो हरगोन आं होनना बुंहरदों जोंहा मनीषा ब्लग आगैयाबो सोरनो सापर्ट नांगौ दानो खालामगोन होनना बुंहरदों आरोना। PL बड' स्टेटास 4K फुंजा फुंजा ब्र होनना बुंहर जोंहा आर्ट बाय जानवी अके बेग करि दिम र'बा লাইভ শেষ হ'বলৈ দিয়া অলপ পাছত কৰি দিব জাহ্নৱীয়ে অলপ ৰ'বা কমেণ্টটো কৰি দিলে হ'ল কমেণ্টটো দিলে পাছত কৰি দিব। गोम्बोर सिं नार्जारि फुंजा नार्जारि जागोन दे होनना बुंहरदों जोंहा गोम्बोर सिं नार्जारिया फुंजाखौ जागोन दे होनना बुंहरदों फुंजा नार्जारि अके PL होनना बुंहरदों फुंजा नार्जारि फैदो गोम्बोर सिं होनना बुंहरदों। PL बड' स्टेटास फुंजा ब्र आं नोंजों फेन्स दंखायो होनना बुंहरदों फेन दंखायोनो आरोना जोंहा PL बड' स्टेटासा फुंजा आगैजों। आर्ट बाय जानवी PL जइन मी होनना बुंहरदों जोंहा आर्ट बाय जानवी PL जइन हब मातिसे पियार जासुला आर्ट कनफार्म दान होनना बुंहरदों जोंहा पियार जासुलाया आर्टखौहाय दान खालामबाय प्लिज रिटार्न करिब दिसे आर्ट बाय जानवी PL बड' स्टेटास आर्ट बाय जानवी अके होनना बुंहरदों। पियार जासुला गोम्बोर सिं लोगो जादो ब्रा होनना बुंहरदों
जोंहा पियार जासुलाया गोमबोर सिंखौ लोगो जानो थाखाय खोन्थाहरदों लोगो गैयाब्ला लोगो जादो आर्ट बाय जानाबि मद' प्लिज होनना बुंहरदों जोंहा मद' माने मदारेसन होनांगोन नामा बुजियासै आं मदारेसन दिबा लागि नाखि उदांसार ब्रह्म 100 बानो जायो फार्स्ट टाइम 24 घन्टानि उनाव जायो औ जोंहा 100 बानो जायो होनना बुंहरदों नामा घन्टानि उनाव पियार जासुला आंथ' लाइभ फैयालै लोगोफोर देनां एसे साबस्क्राइबार बारायथारबासो फैगोन औ दायो फैथ'नाङा एसे बारायबावदो आरोना आंबो 1K जाखांनायनि उनावसो फैदो आरोना सिगाङाव फैयाखै आर्ट बाय जानाबि मद' दिया होनना बुंसै आर्ट बाय जानाबि अके पियार होनना बुंदों मनिसा ब्लग अय फेन आर्टखौ ब्लु होलाय होनना बुंदों होबाय आं हरबाय आरोना दासो हरबाय ओमफ्राय खालामदो फुंजा नार्जारी प्लिज बेग दिया आर्ट बाय कैसे बेग करिब दिसे फुंजा नार्जारीये आर्ट बायक मनीषा ब्लग आर्ट प्लिज सापोर्ट दिया कैसे सापोर्ट দিব पाছত कमेंट কৰি দিলে হ'ল सुस्मिता मसाहारी आर्ट बाय जानवी फुल वॉच करके सपोर्ट किया है प्लीज बेग मी ओके होनना बुंदों सुस्मिता मुसाहारी बाय द वे आर्ट बाय जानवी फुल वॉच करी सपोर्ट करी दिले बोले प्लीज बेग करी দিব কৈছে बेग करी दिबा आर्ट बाय जानवी मद दिया दिसु মই আহিব पाছত आर्ट बाय जानवी दिसिलुथ' र' फुंजा नार्जारी निउ लोगोफोर फै लोगो जानो होनना बुंदों जोंहा जा गोदान दङ लोगो जालायदो आर्ट बाय जानवी गिभ मी ब्लू दिसिलुथ' মই আহা নেকি কমেন্ট দিবাচোন একবাৰ আহি যাব নেকি मनीषा ब्लग बड' एलेक्स नोंखौ आं खालामबाय दे होनना बुंदों जोंहा मनीषा ब्लगा बड' एलेक्सखौहाय सापर्ट खालामबायनो आरोना सुस्मिता मोसाहारी बड' एलेक्स फंबाय आं नोंखौ सापर्ट खालामबाय होनना बुंदों जोंहा बड' एलेक्स फैदों नामा माथो आंनाव कमेन्ट सापर्ट जाफैयाखै आरो दे बड' एलेक्स औ फैदोंमोनथ' आरो मा खबर होनना हरदोंमोन ना मोजां आंहा ओमफ्राय नोंहालाय मा खबर बड' एलेक्स आगै आर्ट बाय जानवी मय बेगदिम बड' एलेक्स फंबाय आं नोंखौ सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों जोंहा सुस्मिता आब'आ मनीषा ब्लग सोरबा दंबावो नामा गोदान होनना सोंहरदों गोदान दङ नामा सोरबाफोर गोमबोर सिं नार्जारी गासैजोंबो जाजोबगोन आं न'आवल' कमेन्ट खालाम कमेन्ट हरना दोनब्लानो जाबाय फुंजा नार्जारी गोमबोर सिं सापर्ट खालामबाय आं नोंखौ होनना बुंदों जोंहा फुंजा नार्जारी गोमबोर सिंखौ सापर्ट खालामबाय आरोना पियार जासुला पिएल बड' दान होनना बुंदों रिटार्न हरनायखौ नेनानै थाबाय होनना बुंदों गारि फैदो दावराव जालायबाय गारिया मनीषा ब्लग बेहाय थांनायखौ आं खालामजोब्बाय आंखौसो खालामदोंना खालामाखै जोंहा मनीषा ब्लगा गैया बेयाव गोदान थानायखौहाय खालामजोब्बायनो आरोना ओमफ्राय जा मनीषा आब'खौहाय मनीषा आगैखौहाय खालामाखै बेग खालामना होदो उदांसार ब्रह्म आर्ट बाय मय करिसु दै कालि बेग दिबा उदांसार ब्रह्मए आर्ट बायक सापर्ट करिसे बोले बेग करी रिटार्न दिले हल आर्ट बाय जानवी पियार दान कैसे पियारक सापर्ट करिले मनीषा ब्लग रावबो गैला नामा जानो रावबो गैथ'ला खोमा फैयाखै गोदान फैदोंब्ला कमेन्ट हर पिएल बड' स्टेटास फरके सोर आंजों फेन्स जानो आंनाव मोनसे कमेन्ट हरना दोन होनना बुंदों जोंहा पिएल बड' स्टेटासा सोर फेन जानो कमेन्ट हरना दोननो थाखाय खावलायहरदों फुंजा नार्जारी आर्ट बाय फुल वाच एसे
थांना होदो जोंहा फुंजालखौहाय गोमबोर सिं नार्जारि मनिसा आंबो बानायबाय नोंखौ होनना बुंदों जोंहा गोमबोर सिंहा मनिसाखौ सापर्ट खालामबायनो आरोना खोन्थाहरदों ओमफ्राय मनिसाखौ सोरबा आंजों गोदानब्ला खोन्थाहर होनना बुंहरदों जोंहा मनिसाया फुंजा नार्जारि सोर सोरना बेसे सापर्ट आइडि दं खिन्थाहरलाय होनना बुंहरदों जोंहा फुंजा नार्जारिया सोर सोरना बेसे गोबां आइडि दं खोन्थाहरदो आटबाय जानबी मनीषा दान होनना बुंदों जोंहा आटबाय जानबीए मनीषाक सापर्ट करिले दान करिसे मनीषा ब्लग अके गोमबोर सिं आगै आंबो नोंखौ खालामखाबाय होनना बुंदों जोंहा मनीषा आगैयाबो गोमबोर सिंखौ खालामबायनो पियार जासुला मनीषा आं गोदान होनना बुंदों जोंहा पियार जासुलाया गोदाननो आरोना मनीषाजों ना ओरैनोसो बुंहरदों मिथिला गोदानब्ला सापर्ट खालामना होदो मिस्टार पियार जासुला पिएल बड' स्टेटास दं आं दा मोनसे कमेन्ट हरना दोनगोन फुंजा ब्र होनना बुंदों जोंहा पिएल बड'आ दायो कमेन्ट हरना दोनगोन होनना बुंहरदों आरोना फुंजाखौ फुंजा नार्जारि मोनबेसे दं पिएल बड' ब्र होनना सोंहरदों जोंहा बेसे आइडि दं सोंहरदों आटबाय जानबी अके मय आहा अहाकालि बेटरि दिन दे होनना बुंहरदों जोंहा दावराव অহাকালি ৰিটাৰ্ণ কৰি দিব আটবাই জানবীয়ে मनीषा ब्लग पियार जासुला नों नामा र' हरनि होनना बुंदों जोंहा मनीषा ब्लगआ पियार जासुलाखौहाय हरनो नागिरदों फुंजा नार्जारि आर्ट बाय भिडिअ रानिं नायनानै भिडिअ रनिंग में ही सब देना नहीं तो अनसब हो जाएगा अनसब होगा कह रही है फुंजा नार्जारि ये वीडियो को दे रनिंग होने पे ही सब करने के लिए कहा है बिदिन्था बर' हाय आब' होनदों हाय आगै बिदिन्था मा ओंख्रि जाखो अखा फैदों नामालै होनना बुंदों अखा गैथ'वा सङाखै दानि माने हागोन बायदि जादोंमोन आरोना बिराद खोमसि जादोंमोन ओमफ्राय गैला बुस्रांजोबफिनबाय बेलेगथिं हादों खोमा पियार जासुला मनीषाया आंनि भिडिअ नायाखै ना बिनिखायनो गोदान बुंदों गोदान भिडिअ होबायना मिथिया आरो गोदान भिडिअ होबायनो पियार जासुलाया दंखायोना गैखाया चेक खालामना नायदो मनीषा गै आटबाय जानबी अके फुंजा ফুল চাই দিম নহ'লে দুজনো আন হৈ যাব দুজনো আন হৈ যাব ফুল চাই দিবি তাৰপিছত বেক কৰি দিবা फुंजा नार्जारि आर्ट बाय अके होनना बुंहरदों जोंहा फुंजा नार्जारिया मनीषा ब्लग आं नायोथ' होनना बुंहरदों जोंहा अन्थाइ गारनाया दावराव जादों जोंहा मनीषा आगैया नायोनो आरोना बिदिन्था बर' दावरावथार खोनादों माथोआबो खाथियाव माने अन्थाइ गारफैदो आरोना ट्रेक्टरजों अन्थाइ रोगानाय न'आव गारफैदो खाथियाव फुंजा नार्जारि पिएल बड' ब्र बहा थांखो होनना सोंहरदों जोंहा गोमबोरसिं नार्जारिया नै मेसेजआ रिट्रिट जालांबाय सापर्ट जाफैयाखै मा हरदोंमोन गारमा रुजोब्बाय बिदिन्था बर' गोमबोर सिं नार्जारि हेलौ होनहरदों जोंहा बिदिन्था बर'आ गोमबोर सिंखौ हेलौ होनहरदों गोमबोर सिं नार्जारि पियार आंनिखौबो सापर्ट खालामदो होनना बुंदों जोंहा गोमबोर सिं नार्जारिया पियारखौबो सापर्ट खालामनो खोन्थाहरदो सापर्ट खालामना होदो फुंजा नार्जारि बिदिन्था ब्र नोंना मोनबेसे सापर्ट आइडि दं रा खिन्थालाय होनना बुंदों जोंहा फुंजा नार्जारिया बिदिन्थानिखौ बेसेबां आइडि दङ सोंहरदों आरोना बिदिन्था बर' लोगो जानोसै फै गोमबोर सिं होनदों लोगो जानोसै लिंहरदों फुंजा बिदिन्था आगैया मनीषा ब्लग नायबाय दे कमेन्टबो हरबाय होनना बुंहरदों जोंहा मनीषा ब्लगआ गोमबोर सिं नार्जारि बिदिन्था बर' हाय आंनिखौबो सापर्ट खालाम होनना बुंहरदों जोंहा गोमबोर सिंआ बिदिन्थाखौहाय
बिदिन्था बर' मोनसेल' दं आंना फुंजा ब्र' जोंहा बिदिन्था गैयिनि आइडिया मोनसेल'नो आरोना गोबां गैया मनुखौल' आब' आं ओंखारथ'नोसै एसे खामानि ओंखारदों औ दे जेबो नङा आगै मनिसा थेंक इउ स' माच दसे गोबाव थाबाय आंजों ओंखारथ'नो हासिगोन खामानि थाखाय बयहाबो गाम्बारसिं नार्जारि अके बिदिन्था बर' होनना बुंहरदों बिदिन्था बर' कमेन्ट मोनसे हरना दोनहर कमेन्ट मोनसे हरना दोनहर गाम्बारसिं आंनाव आं दायो बेखौगोन जोंहा बिदिन्था गैया गाम्बारसिंखौहाय कमेन्ट मोनसे हरना दोनहरनो खोन्थादों ओमफ्राय दायोहाय बेक खालामगोननो आरोना कमेन्ट हरना दोनहरब्लानो जाबाय बार बारदोंसै आराम पिएल बड' स्टेटास फुंजा ब्र' कमेन्ट हरना फैबाय आं होनना बुंदों जोंहा पिएल बड' स्टेटासआ फुंजानियाव कमेन्ट हरना फैबायनो आरोना खोन्थाहरबाय खैथायाव जखादो ओंखाम जायाखै नोङो फुंजा नार्जारि पिएल बड' नुखादों आं होनना बुंहरदों जोंहा फुंजा नार्जारिया नुखादों होनो आरोना कमेन्ट हरनायखौहाय फुंजा नार्जारि पिएल बड' मोनबेसे दं खिन्थादो दे होनना बुंहरदों जोंहा फुंजा नार्जारिया पिएल बड'खौहाय बेसेबां आइडि दं सोंहरदों पियार जासुला गाम्बारसिं आं दहायनो लोगो खालामखाबाय SMS नाय होनना बुंहरदों जोंहा पियार जासुलाया गाम्बारसिंखौ दहायनोहाय लोगो खालामखाबायनो आरोना ओमफ्राय कमेन्टखौ नायनो खोन्थादों बरफ फैदो जोंनिथिं जानो हागौमोन लायो आइसक्रिम ना मायो आइसक्रिम बा जागौमोन आं बरफखौ जाया पिएल बड' स्टेटास पियार जासुला नोबो हरना गाहायथिं ओइथि खनाथिं पिएल बड' स्टेटास पियार जासुला नोंबो हरना फैबाय आं होनना बुंदों जोंहा पियार बड' स्टेटासाबो पियार जासुलानोबो हरना फैबायनो आरोना आलबाय जानबि फुंजा दान फुल भिडिअ साइ फेन हलु होनना बुंदों जोंहा आलबाये फुंजा फुल भिडिअ साइ दान करिले थेंक इउ स' माच आलबाय जानबि पियार जासुला प्लिज थेंक इउ पिएल थेंक इउ होनना बुंहरदों जोंहा पियार जासुलाया गाम्बारसिं नार्जारि पिएल बड' स्टेटास 4K आगो आंनिखौबो बानायदो होनना बुंहरदों जोंहा गाम्बारसिंआ बिदिन्था बर' गाम्बारसिं थांबाय नामा होनना सोंहरदों जोंहा गाम्बारसिंआ थांबाय नामा ना थाङाखैसो थाङाखैब्ला कमेन्ट खालामहरदो जों सापर्ट खालामनो थांदोंबो जानो हानाय गाम्बारसिंआ दं सं दङ किंकाट केके माइकी के लिंक दिसु र' আহিব माइकी लिंक दिसे बोले আহিব किंकाटआ फुंजा नार्जारि आर्ट बार थेंक इउ स' माच होनना बुंहरदों जोंहा फुंजा नार्जारिया थेंक इउ स' माच सासेसे किंकाट केके तय মই एसामिस कम होनना बुंहरदों जोंहा एसामिस মই बेसिকৈ नाजानो দেই तेजपुर बुवारी काबेरी हाय होनदों इटुৱে नेকি माइकिर आइडिटु नेকি तेजपुरटु হয় নেকি ना नतुन है हाय तेजपुर और बुवारी काबेरी কি খবৰ थेंक इउ स' माच মোৰ লাইভ ষ্ট্ৰীমৰ আহিবৰ বাবে কিংকাট কেকে আছামিজ কৈছে মই আছামিজ ভালকৈ নাজানো দেই মিষ্টেক হ'বাও দङनो किंकाट केके দিছোঁ কৈছে
Art by Janovi. Hello Kabiri কৈছে art by Janovi Kabiri hello কৈছে फुंजा नार्जारि किंकारजि काम কৈছে बिदिन्था बर' आं नोंखौ साब खालाम हरनोसै गोमबोर सिं बेक खालामबानो जाबाय जोंहा बिदिन्था बर'आ गोमबोर सिंहाय साब खालाम हरनोसै आरो बेक खालामनांदो जोंहा किंकार केके हा हा কৈছে कियो हायसे नाजानो आरो ना आलबाय जानबि किंकात फेन होबा কৈছে किंकात फेन होबा आलबाय जानबि লগত আৰু কাৰ লগত ফেন নাই ফেন কৰি দিবা তেজপুৰৰ বোৱাৰী আৰ্ট বাই হাই কৈছে কিংকাত কেকে আৰ্ট কে কৈছে তেজপুৰ মোৰ বোৱাৰী কেকে তই যে নহয় কৈছে কেকে তই যে নহয় মানে আৰ্ট বাই জানবী ফেন হ'বা নেকি কাবেৰী কৈছে ফেন কৰি ল'বা পিয়াৰ জাচোলা হেল্ল' তেজপুৰ ফ্ৰেণ্ড কৰোঁ কৈছে পিয়াৰ জাচোলে তেজপুৰক ফ্ৰেণ্ড হ'ব মাতিছে गाम्बार सिं नार्जारि अके बिदिन्था बर' आंबो बानायखाबाय होनना बुंदों जोंहा गाम्बार सिंआबो बिदिन्थाखौ बानायखाबायनो आरोना तेजपुरर बुवारी काबेरी आर्ट हुम निश्चय तेजपुरे হ'ব বলে নিশ্চয় সাপোর্ট করিবা কিংকাত কেকে নার্জারি স্ক্রিনশট মারা আছে অলপ পিছত সাব কৰিম ৰ কৈছে কিংকাদে बिदिन्था बर' गाम्बार सिं नोंनि चेनेलखौ साब खालामना होबाय फैबाय होनना बुंदों जोंहा बिदिन्था आगैया गाम्बार सिंनिखौहाय साब खालामना फैबायनो आरो तेजपुर पियार अके কৈছে किंकात केके मार मार बुवारी की खसातु खसानो मोर बुवारी ना मार बुवारी मार बुवारी मोर बुवारी की खसातु खसानो खसातु खसानो माने मैं बुजि पोৱা নাই দেই खसातु खसानो होननायखौ बुजियाखै आङो पिएल बड' स्टेटास फरके गाम्बार सिं निउ लोगो जाना फैबाय आं होनना बुंदों जोंहा पिएल बड' स्टेटासा गाम्बार सिंजों गोदान लोगो जाबायनो आरोना तेजपुरर बुवारी काबेरी आर তুমি মদ লৈ আছা ফ্ৰেণ্ড হোৱা মই বেগ দিম মই মদ কৰি দিম ফ্ৰেণ্ড হৈ দিবা মদ লাগে না নালাগে কৈ দিবা আৰ্ট বাই জানবী কিংকাত দান কৈছে কিংকাদক আৰ্ট বাই জানবীয়ে দান কৰিলে কিংকাত কেকে ঐ তই বড়ো ন ময়ো বড়ো হয় আমাৰ মদ বনাই তহঁতৰ তাত বনাই না কচোন মান ঐ তই বড়ো ন ময়ো বড়ো হয় আমাৰ এটো মদ বনাই তহঁতৰ তাত বনাই না আমাৰ তাত নবনাইতো বনাই কিছুমানে তহঁতৰ কি মদ বনাই নেকি মদ খাই নেকি কিংকাত एलन बय 69 हेल' आब' होनदों हाय आगै एलन मा खबर ओंखाम जाबाय जायाखै तेजपुरर बुवारी काबेरी केके बुजाय दे बुजाय दे মই বুজি পোৱা নাই ভালকৈ বুজাই দি আৰ্ট বাই জানবী অকে মই গৈ আছোঁ কাবেৰী আমাৰ জানবীয়ে সাপোৰ্ট কৰিব গৈ আছে এলন বয় আব ব্লু হৰ দে কিংকাত কেকে আৰ্ট কে বেক কৰিম দেই অলপ পিছত নামতে जोंहा কিংকাদে আৰ্টক অলপ পিছত বেক কৰিব কৈছে सब माबा टाच जाया जाया जायो मबाइलानो आंना मेथाइनि गान रानजोब्बाय गोजाननिफ्राय माने दोननानै गलायनो हायो नामा आङो गारनो পিয়ার জাসুলা তেজপুর দান কৈছে তেজপুর দান কৰিলে পিয়ার জাসুলাই প্লিজ ৰিটাৰ্ণ কৈছে ৰিটাৰ্ণ কৰি দিবা বিৰিন্থা बर' हेल' एलन बय होनना बुंदों जोंहा बिरिन्था गैया एलनखौहाय हेल' होनहरदों तेजपुरर बुवारी काबेरी पियार अके बेग दिसु एतिया पियार बेग दिसु होनना बुंदों एतिया एलन बय किंकार प्लिज फ्रेंड मी आई एम बेक होनना बुंदों जोंहा एलने किंकारक फ्रेंड হ'ব মাতিছে বেক কৰি দিব বুলি तेजपुरर बुवारी मद नेक्स्ट गोलाव जाबाय नोंखौ ना ससेनिफ्राय फरायनोसै आं थांजोब्बाय खोमा मिस्टार
एलन बय किंकार प्लिज फ्रेन्ड मी तेजपुर मद प्लिज आं मद खालामखांबायमोन खोमा आंथ' फरायखांबायमोन हस्ट माने काबेरी मुर माइकी हयस मुर माइकी मुर मार बुआरी हब न औ बुझि पालु तुमार मार बुआरी काबेरिये ना एलन बय बिरिन्था होनना बुंदों जोंहा किंकार आं थाब थाब फरायनोसै दे किंकात केके स मार बुआरी बुलिये मातु आरु किंकात एलन बय इउ फार्स्ट होनना बुंदों जोंहा बिरिन्था एलन बय सापर्ट खालामलायनोसै होनना बुंदों फै फुंजा नार्जारी एलन बय लोगो जादों किंकात आमार एते बनायटु मद কৈছে হয় নেকি কোন জাগাত হয় কিংকাত কেকে অনলাइन আছে যদি প্লিজ কমেন্ট রিপ্লাই দিয়া পিয়ার জাসুলা কিংকাৰ ফ্ৰেণ্ড होनना बुंदों जोंहा পিয়ার জাসুলে কিংকারক ফ্ৰেণ্ড কৰিলে জাহ্নবী কাবেৰী বা দান কৈছে কিংকাত কেকে পিয়ার ৱেট কৈছে रावबो थांजोब्बाय नेटानो बिराद गाज्रिखा आंना दसेनो थांना होयो मबाइलाबो हें जायो दसे थांबावनोसै आं खैथा जाखो 3टा 3:30सिम नेबाय थानोसै सोरबा फैगोन खोमा ไอ้ गान दामना होनालाय जानला मानला आंनिया कपिराइट जाफैयो दाखालिनिया कपिराइटसो कपिराइट लाइभआनो कपिराइट जाफैदों आंना माबायदि कपिराइट जानायबा बे मोनसेया बेलेगासो जाफैदाखै मोनसेया कपिराइट जाफैदो आं माने पिक्सारखौ नोंहानिखौ होनायानो जादों खोमा ब्लु हो आब' होनना बुंदों बाय होनहरदों ना थांनोसै नामा आगै फुंजाया प्लिज बड' स्टेटास फरके रावबो गैला नामा आब' होनदों गैला नामा थांबायसो खोमा नै बायसो होनहरबाय जाफुंजा नार्जारियाबो थांबाय जानांगौ रावबो गैलासो आंना नेटा थांना होदोंमोन नालाय ओमफ्राय इयावनो थांजोब्बाय आर बाय हम होनहरदों जोंहा মই ব্লুটো উঠাই ল'লো কায়ো নাই গ'ল বুলি কায়ো নাই আৰু চব গুচি গ'ল মোৰ নেটৱৰ্কটো প্ৰব্লেম হৈ থাকে নাকি হৈছে নে गाम्बारसिं नार्जारि गाम्बारसिंखौ नाव बयबो कमेन्ट खालाम जोंहा गाम्बारसिं नार्जारिनियाव बयबो कमेन्ट खालाम होननानै बुंहरदों सोर सोर दङ अनलाइन अननानै कमेन्ट खालामहरदो
बड' स्टेटास गुमैया गान नायदों नामा? औ गुमैया भिडिअ नायबाय दं। ओमफ्राय रावबो गैला। वारि ब्लग फैबाय जोंहा आब' फैदों। हाय आगै रिजु होनदों। हाय आब' मा खबर? मा ओंख्रि संखो आब' दिनै? गोमबोरसिं नार्जारि मा ओंख्रि जाखो आब' होनदों जोंहा गोमबोरसिं नार्जारि। सोरखौ संहरखो आब' वारिखो ना आंखो? वारि ब्लग मोजां आगै रिजु नोंहालाय? आंहाबो मोजां दंथ'यो आरोना आब'। ओमफ्राय मा ओंख्रि जाखो आब' दिनै? आंहा दालि आरो आलु फ्रायसोमोन आगै। औ नंगौ नामा आब'? जोंहाबो मा संदों मोनथिया आं जाथ'वाखैनो आब'। अबाव थांनायलाय देवानि? थांजोब्बाय नामा? सोर सोर अनलाइन दङ अननानै कमेन्ट खालामहरदो। रावबो गैला। न'आव दोङैदां। न'आव दोङै। गोमबोरसिं नार्जारि वारि ब्लग आंनिखौबो सापर्ट खालाम। आंबो सापर्ट खालामगोन होनना बुंहरदों जोंहा गोमबोरसिं नार्जारिया। वारि ब्लग आब'खौहाय सापर्ट खालामनो थाखाय खोन्थाहरदों बेक खालामगोन होननानै। पिएल बड' स्टेटास आंबो थांथ'नोसै आब' बाय होनना बुंहरदों पिएल बड'आ। जेबो नङा आगै थेंक इउ स' माच आरोना पिएल बड' स्टेटासनिसिम आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय। अखा फैहांदोलै। जेरावबो थांनाङा अखा फैहांदो। अखा सोग्रोमबाय दं। बोथोरा दसेनो मोजां दसेनो गाज्रि आरोना। अखा बोथोर नालाय दसेनो सोग्रोमो दसेनो थाङो। दहाय खोमसि जानायानो हायासै ओमफ्राय दायो आरो सोग्रोमबाय दं। गेरेन्टि गैया। वारि ब्लग अके गोमबोरसिं आगै होनना बुंहरदों जोंहा आब'आ अके होनना बुंहरदों।
गोमबोर सिंखौहाय अखा फैगोननि गेरेन्टि गैया। ओमफ्राय बाबुआ अबाव थांदों? गोमबोर सिं दानो खोबगोन आरो गोमबोर सिं नार्जारि आब' मामाइनि नामा मा नाम? जोंहा फिसालानि नामा माबा मावफुंगोरा मोसाहारि। गोलावथार नामा। मार'फ्राखा नोजोर फैदो जा गुड आफ्टारनुन होनदों। गुड आफ्टारनुन आगै नोजोर। मा ओंख्रि जाखो? नोजोर दाउ आलुसो। औ दाउ आलुसो गोथाव मालाय दाउ। मा? जेरावबो थाङा अखा फैहांदो। गस्लाया गरम जाबाय खोमा बेलेग गान। हे फोथारावबो थांनांगोन। तिनथा सारिथायाव थांना दावराव खालामनाङालै है फनाव लखिबा है दावराव खालामनाङानो दै ओइ मबाइला नायनो माबा माबि खिथिदो। गोमबोरसिं नार्जारि नोजोर ब्र सापर्ट खालाम आंबो नोंनिखौ सापर्ट खालामो होनना बुंदों। जोंहा नोजोर आगैनिखौ सापर्ट खालामनो खोन्थाहरदों गोमबोरसिंआ बेक खालामगोन होननानै। गैला रावबो गैला जिर' जाबाय थांजोब्बाय खोमा। आंबो बारा गोबाव थाया फार्स्ट दसे थाबावनोसै आरोना 45 दङ चार्जआ दसे थाबावनोसै। रावबो गैयावनो दसे उन्दुना थानि जों। रावबो गैयावनो दसे उन्दुनोसै आं। जिउ नों साया माया दान्दिसेनिल' नोंखौ लानानै आं गेलेजाया। जि रावबो गैया सल' खनबाय थानोसै आं। जिउ नों साया माया दान्दिसेनिल' नोंखौ लानानै आं गेलेजाया। रोंजोबा गानखौबो सुखुनि समाव आं ओइनै जोंहा खाथियाव गोमबोरसिं नार्जारि आं दं आब'नाव औ जोंहा गोमबोरसिं दं। रावबो गैला सं थांजोब्बाय रावबो गैयैखाय मेथाइसो खनलाबायदों आङो जायाबाबो।
बर' ब्लग हाय मा ओंख्रि जाखो होनना सोंहरदों जोंहा ओंख्रिया ना संदों खोमा आरोना जाखांबाय सोरबा सोरबा आं जाथ'वाखैनो ओमफ्राय नोंसा मा ओंख्रि जाखो बर' ब्लग आगै ayo Bima ambil Ewari vlog gambar singagai full support please return na बुंदों जोंहा औवारि आब'आ gambar सिंखौहाय full support होदों आरोना ओमफ्राय return खालामनो थाखाय खावलायहरदों gambar सिङागै थाङाखैब्ला कमेन्ट हरदो आरो जोंहा औवारि आब' ब्लगखौ सापर्ट खालामना होदो बेक रिटार्न खालामदो प्रियंका ब्रह्म हाय आब' लाइक होना फैलायबाय औ थेंक इउ स माच प्रियंका ब्रह्म लाइक होनायनि थाखाय मा खबर मा ओंख्रि जाखो जोंहा ओंख्रिया ना संदों खोमा आं जाथ'वाखै आरो ना जाखांजोब्बाय गासैबो आं जाथ'वाखैनो ओमफ्राय नोंसा मा ओंख्रि जाखो आगै प्रियंका माब्रै दं आब' दंथ'यो दे आरोना बिदिनो गेजेरावनो मोजांबो गाज्रिबो गोमबोर सिं नार्जारि एवारि आब' नोंनाव कमेन्ट खालामदों आं नोंनाव होनना बुंहरदों जोंहा गोमबोर सिं नार्जारिया आब'नियावहाय एवारि आब'नाव कमेन्ट खालामदोंनो आरोना चेक खालामब्लानो जाबाय प्रियंका ब्रह्म निउ फ्रेन्ड काम होनना बुंहरदों जोंहा प्रियंका ब्रह्म ओमफ्राय जा निउ दङ प्रियंका ब्रह्मनिबो जइन जादों अखा फैहांदों जेरावबो थांनांलाबाबो बार फैहांदों बार गोसा फैहांदों लोमथा अखा बार फैगोन ना गोख्रोंहाय नोङो लायगोन ना बर' ब्लग सोरबाफोर लोगो गैयाबा लोगो जादो आंजोंबो होनना बुंहरदों जोंहा बर' ब्लगा प्रियंका ब्रह्म गोमबोर सिं फैदो लोगो जादो होनना बुंदों जोंहा गोमबोर सिं थांबाय थायाखै लोगो जानो खोन्थादों जोंहा प्रियंका ब्रह्मजों लोगो जादो प्रियंका ब्रह्म अके होनना बुंहरदों जोंहा प्रियंका ब्रह्मआ गोमबोर सिं नार्जारि प्रियंका ब्रह्म सापर्ट खालाम आंबो नोंनिखौ सापर्ट खालामगोन जोंहा गोमबोर सिं नार्जारिया प्रियंका ब्रह्मखौ सापर्ट खालामनो थाखाय खोन्थाहरदों गावबो बेक खालामगोन होननानै एवारि ब्लग हाय नोजोर फुल सापर्ट डान प्लिज रिटार्न खालामदो होनना बुंहरदों जोंहा नोजोर आगै थांबायना थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट खालामहरदो जोंहा आब' औवारिया नोंनिखौ सापर्ट खालामबायनो ओमफ्राय प्लिज रिटार्न खालामना होदो आगै नोजोर थांबाय नामा थाङाखैब्ला कमेन्ट खालामहरदो फैलायबाय दे सासे
अके गोमबोर होनना बुङो गोजा प्रियांका ब्रह्मआ। फिसा खामबाबो बुढ़िया बाबा बुढ़िया बुढ़ी की है बाबा बुढ़ी की है बॉडी किया है बाबा राज बॉडी किया है गोमबोरसिं नार्जारि प्रियांका कमेन्ट खालामदों आं नोंनाव जोंहा गोमबोरसिं नार्जारिया प्रियांकानावहाय कमेन्ट हरना दोनहरबायनो आरोना बेक खालामना होदो। बाबा बाबा Kalau ngici tuh, sebenarnya kalau ngici nanya ini, kamu sih sabang bel kamu sih. Halo, thang Zubai ya gimana? Rabu gila song, komen gila. Udangsat Bromo, रावबो गैला ना बुंदों गैला रावबो थांजोब्बाय। गोमबोरसिं आं दं होनदों जोंहा गोमबोरसिं आगैया दङ दहायनिफ्रायनो बाखिफोरा थांजोब्बाय। उदांसार ब्रह्म गोमबोरसिं आंनिखौबो खालामदो दे होनना बुंदों जोंहा उदांसार ब्रह्मआ गोमबोरसिंखौहाय आंनिखौबो खालामदो दे होननानै बुंहरदों। मबाइला चार्ज गैयाबा चार्ज होना लाखा कारेन्ट थांसैसो खोमसि जाबाय। गोमबोरसिं नार्जारि अके होननानै बुंहरदों। खोमसि जादों ओंखारफैयासै खोमा खोमसि जाबाय। दसे बुस्रांलायगोन आरो उदांसार ब्रह्म भिडिअ फुल नायना खालाम कमेन्ट हरना दोन होनना बुंहरदों जोंहा उदांसार ब्रह्मआ गोमबोरसिंखौहाय भिडिअ फुल नायनानै खालाम कमेन्ट हरना दोन होनना बुंहरदों। साला थिला है
खालामबाय गोमबोर होनहरदों जोंहा उदांस्रा नेट प्रब्लेम नामा गिदिंबाय दं औ नेटानो प्रब्लेम गिदिंबाय थायो ओमफ्राय मबाइलाबो एसे प्रब्लेम आंना नेटाल' नङा मबाइलाबो एसे स्ल' जाग्रोबाय हें जाबाय ओइ थांदो मोसाथो आं मोसानो बादों एवारि ब्लग पिएल बड' स्टेटास फरके फुल सापर्ट दान खालामबाय प्लिज रिटार्न होनना बुंदों जोंहा आब' वारिया पिएल बड' स्टेटासखौहाय फुल सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय रिटार्न खालामनो थाखाय खोन्थाहरदों जोंहा पिएल बड' स्टेटासआ दंना गैया थांबायसो खोमा थाङाखैब्ला रिटार्न होदो कमेन्ट हरना दोनहर आब' पिएल बड'नाव प्रियांका ब्रह्म उदांसार लोगो जादो दे होनना बुंदों जोंहा उदांसारखौहाय उदांसार ब्रह्म प्रियांका आंनिखौबो खालामदो दे भिडिअ फुल नायना कमेन्ट खालाम होनना बुंहरदों जोंहा उदांसार ब्रह्मआ प्रियांकाखौहाय गोमबोर सिं नार्जारि प्रियांका आंबो बानायबाय होनना बुंहरदों जोंहा गोमबोर सिंहा प्रियांकाखौबो बानायबायनो आरोना प्रियांका अके होनना बुंहरदों खोमसि जाजोब्बाय बायहेरायाव दङ नामा नांलामोनलै दायो आङो सिरा लाना फैफा दे प्रियांका अके दान होनना बुंहरदों जोंहा एवारि हरबाय आगै रिजु होनना बुंहरदों जोंहा आब' वारिया कमेन्ट हरना दोनहरबाय आरो ना पिएलनिफ्राय पिएल आरो दहायनो थांदों खोमा ओमफ्राय बेक खालामगोन दे आब' कमेन्ट हरना दोनहरदोबा उदांस्रा ब्रह्म खाथियाव गान दामहोनो नाङा दे होनना बुंहरदों फिसालाया मबाइल नायगासिनो दं नोंनि माबा जाफैगोन खोमा आंना कपिराइट फिसा खालाम बाबु फिसा खालाम खालामना होनाय मबाइलखौ फिसा खालाम बानायनि माबा जाथारा इ गथ'दो कपिराइटआ दाख्लै फैदों आंनाव कपिराइट दाख्लै खेबसे कपिराइट फैदों फिसालायानो मा नोंसोरसो केप्टेन आं खेलासो दा थांगोन ना दसे थांनानै सोबानासो हैनाय गैया रावबो फैयावनो सिखायनायग्रोनिसो फैयो थांगासिनो दं थबाय था 5 मिनिट औ आगै रिजु जोंहा आरो बिब्लग खालामदों गोमबोर सिं थांबाय थाङाखै
बारसिं नार्जारि आरबि जागोन दे कमेन्ट खालामगोन आं नोंनाव जोंहा कमेन्ट खालामगोननो आरोना गोमबोरसिङा गैया आरबिनाव प्रियंका ब्रह्म उदांसार खालामबाय होनना बुंदों जोंहा प्रियंका ब्रह्मआ उदांसारखौहाय खालामबायनो प्रियंका ब्रह्म निउ फ्रेन्ड काम होनना बुंहरदों जोंहा उदांसार ब्रह्म जाय खालामदों भिडिअ कमेन्ट हरना दोन दे होनना बुंहरदों एवारि ब्लग हाय प्रियंका मा खबर आगै होनना बुंहरदों जोंहा वारि आब'आ आरबि ब्रह्म ब्लग गोमबोरसिं सापर्ट खालामबाय आंखौ टेग खालामदो जोंहा आरबि ब्रह्मआ गोमबोरसिंखौहाय सापर्ट खालामबायनो आरोना बेक खालामनो थाखाय खोन्थाहरदो प्रियंका ब्रह्म मोजां आब' होनना बुंहरदों नोंहालाय होनहरदों आंहाबो दंथ'यो मोजां सरि जोंहा आब' वारिखौ सोंहरदो जानांगौ प्रियंका ब्रह्मआ मा खबर होनहरदों आरबि ब्रह्म कमेन्टल' खालामनाङा सापर्टबो खालाम होनना बुंहरदों जोंहा आरबि ब्रह्म सापर्टबो खालाम कमेन्टबो खालाम आरो भिडिअखौबो वाच खालामनानै हो वाच खालामनानैसो कमेन्ट खालामनानै सापर्ट खालामब्लानो जाबाय वारि ब्लग र'आगै रिजु आं एसे बिजि थांथ'बाय औ दे आब' जेबो नङा थेंक इउ आब' प्रियंका ब्रह्म आब' आंनो सिबग्रोनो दे औ दे आगै जेबो नङा थेंक इउ थाम्फै फैलायलांबाय सं थाम्फै फैदो खोमसि जानो नालाय मासे थाम्फै फैदोलै थाम्फै फिसा फिसा फैसोदो खोमसि जानायनि थाम्फै फैदो बर' ब्लग नोंसा साबैसे होनोदो जोंहा 7 जोन गासै टटेल गथ' गथाय लानानै प्रियंका बर' ब्लग लोगो जादों होनहरदों जोंहा बर' ब्लगखौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों प्रियंका ब्रह्मआ
ब्लग जागोन बानायहर होनना बुंहरदों जोङो। आरबि ब्रह्म बर' ब्लग सापर्ट खालामबाय आंखौबो बेक खालामदो होनना बुंहरदों जोंहा आरबि ब्रह्म बर' ब्लगखौ खालामबायनो। एवारि ब्लग लाइक दाना गई ना बोला थैंक यू आब' थैंक यू सो मच लाइक होनायनि थाखाय। आरबि ब्रह्म गोम्बोर सिं बेक खालामदोंना खालामाखै सोंहरदों जोंहा। गोम्बोर सिं थांबाय थायाखै बेक खालामदोंना खालामाखै सोंहरदों प्रियंकाया। थांबायसो खोमा गोम्बोर सिं। उदांस्वर ब्रह्म आं गाबोन फुङाव हरगोन दे होनना बुंहरदों जोंहा। उदांस्वर ब्रह्मआ गाबोन फुङावसो हरगोननो आरोना। गोम्बोर सिं नार्जारि दं थाङाखै होनहरदों। दङ जोंहा गोम्बोर सिङा गैया। बेक खालामनो खोन्थाहरदों जोंहा आरबि ब्रह्मआ। आरबि ब्रह्म आब' वारि आंनि भिडिअखौ नायहैदो होनना बुंहरदों जोंहा आरबि ब्रह्मआबो भिडिअ नायनो खोन्थाहरदों आरबिया। आरबि ब्रह्म आब' रिजु नोंबो नायहैदो होनना बुंदों। औ जागोन दे आं दायोहाय नायहैगोन आरोना। दायो नायहरगोन आङो। गोम्बोर सिं नार्जारि आरबि नोंनि बानायखाबाय आं होनना बुंहरदों। आरबि नों बानायखाबाय आं होनना बुंहरदों जोंहा। गोम्बोर सिंआ बानायखाबायनो आरोना आरबिनिखौहाय। उदांस्वर ब्रह्म प्रियंका नों खालामदोंना होनना सोंहरदों जोंहा उदांस्वरआ। आरबि ब्रह्म अके गोम्बोर सिं होनना बुंहरदों। उदांस्वर ब्रह्म कमेन्ट हरदोंना हराखैमोन होनना सोंहरदों जोंहा उदांस्वर ब्रह्मआ प्रियंकाखौहाय। आरबि ब्रह्म बर' ब्लग मानो बेक खालामाखै होनना बुंहरदों। बर' ब्लग थांबायना थाङाखै बेक खालामनो थाखाय खोन्थाहरदो जोंहा आरबि ब्रह्मआ बेक खालामना होदो। लकेस्वर नार्जारि हाय आब' होनहरदों। हाय आगै लकेस्वर गुड इभिनिं। ओंखाम मा ओंख्रि जाखो आगै लकेस्वर? 30ल'सै आंना चार्जआ। सारिथासिम थानोसै आरोना आङो। 7थासिम नेटआ गिदिङाबा ओमफ्राय नेट थांबाथ' गैला। 7थासिम थाथारनोसै। लकेस्वर नार्जारि हाय आब' होनहरदों। आं फरायखांबाय नोंखौ। मा ओंख्रि जाखो आगै लकेस्वर? आरबि ब्रह्म लकेस्वर सापर्ट नांगौना नाङा होनना सोंहरदों जोंहा लकेस्वरखौ। आरबि ब्रह्मआ जानो सापर्ट नांगोना नाङा आगैनो खोन्थाहरदो। लकेस्वर दालिसोलै आब' होनना दङ जोंहा आगैया दालिसो। ओमफ्राय सापर्ट गैयाब्ला सापर्ट खालामदो लकेस्वर आगैयाबो। गोम्बोर सिं नार्जारि लकेस्वर सापर्ट खालाम आंबो नोंनिखौ सापर्ट खालामगोन होनना बुंहरदों जोंहा। लकेस्वर आगैखौहाय सापर्ट खालामनो खोन्थाहरदों गोम्बोर सिंआ बेक खालामगोन होननानै।
सापर्ट खालामना होदो। लकेसर नांगौ होनना बुंहरदों जोंहा नांगौनो जोंहा लकेसरा बेनोबो सापर्ट दे सापर्ट खालामलायदो नोंसोरो। गासिनोबोथ' नांखागोन नालाय आरो बे बर' ब्लग होनदों जोंहा बर' ब्लगाव अबाव थांखोथाय गैलासो खोमा बर' ब्लगा थांबाय जानांगौ बर' ब्लग गोमाबाय बर' ब्लगा थांबाय इयो। कमेन्ट हरना दोनहर आगै ब्रह्म कमेन्ट नुब्लाथाय बेक खालामगोन बेयो। उदांसार ब्रह्म आंनिखौ सोर खालामामोन खिन्थाहर दे होनना बुंहरदों जोंहा उदांसार ब्रह्मनिखौ सोर खालामदों खोन्थादो कमेन्ट हरना दोनहर अब्लानो मोनथिगोन। आर बि ब्रह्म दे नोंबो बेक खालामदो आं सापर्ट खालामसै लाखिसर होनना बुंहरदों जोंहा आर बि ब्रह्मआ लाखिसरनिखौ सापर्ट खालामनोसैनो ओमफ्राय बेक खालामनो खोन्थाहरदों आरोना। गोमबोरसिं नार्जारि उदांसार आं बानायगोन होनना बुंहरदों जोंहा उदांसार गोमबोरसिंआ बानायगोन आरोना उदांसारखौहाय। उदांसार लकेसर नार्जारि माहानि नों आब' होनना सोंहरदों आंखौ सोंहरदों नामा? आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरोना बाक्सा डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय गोबोरथना आनसलिक गोलैयो जोंना। ओमफ्राय नोंलाय अबे जायगानि आगै लकेसरा? उदांसार ब्रह्म भिडिअआव कमेन्ट हरना दोन दे होनना बुंहरदों जोंहा उदांसार ब्रह्मआ भिडिअ कमेन्ट हरनो थाखाय खोन्थाहरदों आरोना। एम ब्लग इंलिस मा उन्दुनो ओंखारबाय ना मा आब' होनहरदों औ सिआइबाय दं आरोना हराव भिडिअ नायोना उन्दुनो ओंखारदों। ओमफ्राय मा खबर आगै एम ब्लग मा ओंख्रि जाखो दिनै? बर' ब्लग ओरैनो बर' ब्लगा फैबाय जोंहा दासो हरबाय आरबि होनना बुंहरदों जोंहा हरबायनो आरबिखौ बर' ब्लगा लकेसर नार्जारि ए आब' होनना बुंहरदों। आरबि ब्रह्म लोक्षि सापर्ट खालामबाय आंखौबो बेक खालामदो सापर्ट खालामबायनो जोंहा आरबि ब्रह्मआ बेक खालामनो खोन्थादो लकेसरखौहाय। एम ब्लग ना फ्राय ओमफ्राय आलुसोमोन आब' नोंस्रालाय? जोंहाबो ना संदों खोमा आं जाथ'वाखैनो। आरबि ब्रह्म भिडिअ नायनानै हरगौमोन होनना बुंहरदों जोंहा आरबि ब्रह्मआ दायोहाय भिडिअ नायनानै हरब्लानो जाबाय। लकेसर नार्जारि आं बिजनिनि आब' जोंहा लकेसर नार्जारिया बिजनिनि। आरबि ब्रह्म ब्लग लोक्षि नोंबो बिजनिनिसो आंबो बिजनिनि जोंहा आरबि ब्रह्मआबो बिजनिनिनो अब्ला सिनायलायनोबो हानाय मा गामिनि खोन्थालायदो सानैजों। लोकेसर आंबो बिजनिनि मा गामिनि खोन्थाहरलायदो। उदांसार ब्रह्म भिडिअ नायना खालामदे चेनेलाव थांनानै खालामनाङा दे। लोगोफोर सोरबा गोदान दंखायोब्ला गावसिला बायना हरदो दे होनना बुंदों जोंहा सोरबा गोदान दंला गावसिला बायना हरनो सोर गोदान दङ खोन्थाहरदो जोंहा एम ब्लगदोहाय जइन जादो। लोक्षिसर नार्जारि बालातला होनना बुंहरदों जोंहा बालातलानिनो लोक्षिसर नार्जारिया। ओमफ्राय आरबि ब्रह्मआ अबे गामिनि खोन्थाहरदो आरबि ब्रह्म आंनि लोक्षिखौ दसे ब्लु होलाय आब' होनना बुंहरदों औ दे।
आरबि मालातलानि स' होनना बुंहरदों जोंहा आरबि बालातलानि स' होनहरदों। ओमफ्राय बेलतला ना बालातला मिथिया बिजनियाव बेलतला दं। लोकेस्वर नार्जारि नों माहानि होनना बुंहरदों। बर' ब्लग आब'आ बहानि जाहरलायबाय सोर खासे आब'खौ सोंहरदों आंखौ। आं बाक्सानि बरपेटा रडनि। आरबि ब्रह्म आं माकारानि लोखि आगै होनना बुंदों जोंहा माक्रानिनिनो आरबि ब्रह्मआ। गोम्बोर सिं नार्जारि एम ब्लग सापर्ट खालामदो आंबो नोंनिखौ सापर्ट खालामगोन होनना बुंदों जोंहा गोम्बोर सिंआ एम ब्लगखौ सापर्ट खालामनो खोन्थाहरदो नोंनिखौ सापर्ट खालामगोन होननानै। लोकेस्वर नार्जारि होनना बुंहरदों। आरबि ब्रह्म दे आगै बेक खालामदो लोक्षि होनना बुंहरदों। लोकेस्वर नार्जारि अके आब' होनना बुंहरदों जोंहा। बर' ब्लग आं बाक्सानि होनहरदों जोंहा बर' ब्लगाबो बाक्सानिनो। बाक्सा बे जायगानि। आरबि ब्रह्म भिडिअ नायनानै खालाम आगै होनना बुंहरदों जोंहा आरबि ब्रह्मआ। बाक्सा बे जायगानि। उदांस्रि ब्रह्म दे आं थांथ'नोसै दे होनना बुंदों। जेबो नङा थेंक इउ स' माच उदांस्रि ब्रह्मनिसिम। बर' ब्लग सालबारि बाजार सेराव जोंहा सालबारि बाजार सेरावनो होनबाथ' खाथिनिसो। सालबारि अबे मा गामि मा जायगा बर' ब्लग गामिबोथ' थाङा सालबारि बाजार सेरावनो आं जोंना नै खुस्राबारि जोंना खुस्राबारि होनो फाख्रिगुरिनि खोमा। एम ब्लग अके भिडिअ नायना खालाम होनना बुंहरदों जोंहा आरबि ब्रह्म जोंहा बालातलायाव बाहागि दं आगै होनना बुंहरदों जोंहा आरबि ब्रह्मआ बालातलायाव बाहागि दं होनो सिनायलायनो हानाय। बालातलालै माबानि बिजनिनि बेलतला नङा बालातला ओरैलाय फाख्रिगुरिनि जोंहा बर' ब्लगआ फाख्रिगुरिनि। होमबाथ' टिएन मोननि गामिनि आरोना टिएन ब्लगआ फाख्रिगुरिनि बेबो। जोंना माबा हारांपारा होनो हारांपारा। बर' ब्लग सालबारि बाजाराव फैयोना फैया आं सालबारि बाजाराव थांफेराखै थाङानो आङो बांसिनानो थाङा। ओरैनो सालबारियाव खामानियाव स्कुलावसो थांदोंमोन खेबसे एल पि स्कुल ना हाइ स्कुलमोन ना बे थांनाया सालबारिया नोंनियाव दिलिटआव एडमिसन जानायाव स्कुलावसो थांदोंमोन हायार सेकेन्डारियाव ओरैनो बाजाराव थाङाखै। माबायाव थांदों आरो सालबारियाव सकआव ओंखाम उखैदों आं दासो। लोकेस्वर बर' खालामबाय आब' होनना बुंहरदों। आरबि ब्रह्म सालबारियाव आं थाङो आब' होनना बुंदों। जोंहा सालबारियाव फैयोनो आरोना आरबि ब्रह्मआ सालबारियाव सोरबाफोर दङ जानांगौ। आरबि ब्रह्म मागै होनना बुंहरदों बर' ब्लग गामिनि टिएनआ जोंहा बर' ब्लगआ टिएनआ गामिनि आरोना। आरबि ब्रह्म दे ब्लु बोखारदो आब' दे जोंहा माबा मोनफैदों बिजोंनो जागोन। एम ब्लग इंलिश गोम्बोर सिं गोम्बोर सिं सापर्ट खालामबाय दे अननानै बेग हरफिन होनना बुंहरदों जोंहा आरबि ब्रह्म लोक्षि आगै आरो आंनिखौबो होनना बुंहरदों। लाखि आगै आरो आंनिखौबो होनना बुंहरदों खोमा। आरबि ब्रह्म बाय आब' होनना बुंदों। जेबो नङा आगै थेंक इउ स' माच आरबि ब्रह्म आगैनिसिम। फंजा नार्जारि दहाय मा जानायमोन आब' होनना बुंदों आंखौसो होनदों नामा मा जानायमोन लोगो आं
नेट थांना होदोंमोन नेटआ थांदोंमोन आरोना नेटआनो थाथेरा लकेस्वर नार्जारि आब' नोंनि भिडिअखौ दिनैसो नुदों आं आब' दिनैसो नायदों होमबा ना गोदानखासो लकेस्वर नार्जारिया गोदानखासो नामा गोदानबा सापर्ट खालामना होदो आंखौबो ओमफ्राय आंबो बेक खालामगोन कमेन्ट हरना दोन भिडिअ नायनानै गोमबोर सिं नार्जारि एम ब्लग आं नोंनाव कमेन्ट खालामदों होनना बुंहरदों जोंहा गोमबोर सिं नार्जारिया एम ब्लगनाव कमेन्ट हरना दोनहरदोंनो एम ब्लग अके होनना बुंहरदों आरबि ब्रह्म सोरनिखौ आगै होनना बुंहरदों जोंहा आरबि ब्रह्मआ बर' ब्लग बबे गामिनि आरबि ब्रह्मआ होनना बुंहरदों जोंहा बर' ब्लगआ बबे गामिनि आरबि ब्रह्मखौ सोंहरदों आरबि ब्रह्मआ बबे गामिनि होनदोंमोन लायो अ जोंहा बिजनिनिसो ना आरबि ब्रह्मआ बिजनिनिसो आरबि ब्रह्म आं बिजनि बर' ब्लग होनना बुंहरदों एम ब्लग दे आरो लोगो जादो अननानै होनना बुंहरदों लकेस्वर नार्जारि गोदानसो आब' होनना बुङो जोंहा लकेस्वर नार्जारिया गोदानसो सापर्ट खालामना होदो आगै आंनिखौबो आंबो बेक खालामगोन आरो सोरबाफोरबो लकेस्वरदो गैयाबा सापर्ट खालामलायदो फुंजा नार्जारि गोदान दंब्ला लोगो जानो फैदो रा होनना बुङो नै जोंहा लकेस्वर गोजान दङ ब्लु हो होनना बुंहरदों बर' ब्लग गोमबोर सिं लोगो जाहरदो भिडिअस नायना होनना बुंहरदों जोंहा लकेस्वर नार्जारि साबस्क्राइब खालामबाय आब' नोंनिखौ होनना बुंदों औ जागोन दे कमेन्ट हरना दोनहर आरो दे आगै आं दा उनावहाय बेक खालामगोन बर' ब्लग लोगो जादो दे होनना बुंहरदों गोमबोर सिं नार्जारि बर' ब्लग बानायबाय होनना बुंहरदों जोंहा बर' ब्लगखौ बानायबायनो गोमबोर सिंनानै जोंहा टिएनआ फैबाय हाय नुदों हाय टिएन बर' नोंखौनो रायखांदोंमोन दानि दसे सम बर' ब्लग फुंजा आंजोंबो जाहरदो होनना बुंहरदों जोंहा बर' ब्लगआ एम ब्लग लकेस्वरखौ गोदान बादि मोनदों औ गोदाननो लकेस्वरा आं गोसो दंब्ला लोगो जानो हागोन आंजों जोंहा लकेस्वराबो लोगो नांगौबा लोगो खालामना लादो एम ब्लगजोंबो अके फ्रेन्ड आं चेक खालामगोन होनना बुंदों जोंहा एम ब्लगआ फुंजा नार्जारि बर' ब्लग थांगौ लोगो जानो होनना बुंहरदों जोंहा बर' ब्लगआ लोगो जानो थांगासिनो ओमफ्राय मा खुलुमनाय आरो रेन्ज जासिहरबाय जोंहा टिएनआ औ जोंहा रेन्ज नांगौ माने बेटारि ल' आंना बेटारि ल' जाबाय 20% सारिथा जाबाय सम दोननोसै र' आंबो दसे फुंजा भिडिअ होथाराखै नामा नों माथो नटिफिकेसनानो फैयाखै आं फुंजाया भिडिअ होदोंना होआखै नटिफिकेसन नुजाफैयाखैनो गोमबोर सिं नार्जारि लकेस्वर नार्जारि आंनिखौबो सापर्ट खालाम आंनावबो सापर्ट खालामगोन नोंखौबो सापर्ट खालामगोन होनना बुंहरदों जोंहा रलेसिरा बर' ब्लग दसे उनाव बाहायफिनगोन गोमबोर सिं होनना बुंहरदों जोंहा बानायफिनगोन होनना बुंदों बर' ब्लगआ एमबो ब्लग मा जाखो नोंथां नांथाबायसो आब' औ नेटआ थांदोंमोन आरोना बर' ब्लग फुंजा नार्जारि बर' ब्लग मानो इसेबां दावराव खालामफैयो फुंजा नार्जारि होना हरलै
फुंजा नार्जारि बर' मानो दावराव खालामबाय थायो नोंसोरो हा फुंजा नार्जारि इथिंबो दावराव इथिंबो दावराव दरखौबो ब्लां ब्लां खेंना गालांबाय फुंजा नार्जारि बर' ब्लग सापर्ट खालामबाय होनना बुंदों जोंहा फुंजा नार्जारिया बर' ब्लगखौ सापर्ट खालामबायनो टिएन बर' ब्लग प्लिज बेक सापर्ट हरदे होनना बुंहरदों जोंहा टिएन बर'आ बर' ब्लगखौहाय बर' ब्लगजों सापर्ट गैलाया नामा जोंहा टिएन बर'आ नोंसोर माथो मोनसे गामिनि नङा होमबा फुंजा नार्जारि एम ब्लग दा सम भिडिअ होनो हाथ'वाखै मानडेनिफ्रायसो एडिट खालामनो सम मोनगोन आं होनना बुंदों जोंहा गैयालाय ओइ बाहेरावनो दं जोंहा दासान्दि भिडिअ होथ'नो हाथ'वाखैनो सोरमोनलायो मोननो हाथ'वाखै फुंजा नार्जारिया मानडेनिफ्रायसो होगोन होनना बुंहरदों आंबोथ' ब्लग भिडिअ बारा लाबोनो हाथ'वाखै एम ब्लग इंलिश अके लोगोफोर आं थांथ'नोसै दे ना औ दे आंबो थांनोसै बारा गैला आंनाबो नै नेट गैला सरि नेट गैलालायनो चार्ज गैला आरोना आंबो दोननोसै आगैमोन बर' ब्लग दा हरगोन टिएन औ स्क्रिनशट मारिनानै लादो नोंसोर आगैमोना ओमफ्राय दायोहाय बेक सापर्ट खालामलायदो आंबो दोननोसै गोमबोरसिं नार्जारि टिएन बर' सापर्ट खालामदो आंबो नोंनिखौ सापर्ट खालामगोन होनना बुंदों जोंहा गोमबोरसिङा टिएन बर'खौ सापर्ट खालामनो खोन्थाहरदो बेक खालामगोन होननानै मिना बसुमतारी फैदो जानानै हाय आंनिखौबो सापर्ट खालामदो होनना बुंदों जोंहा मिना बसुमतारी थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोंहा स्क्रिनशट मारिना लादो मिना बसुमतारीखौबो सापर्ट खालामना होदो जाजा सापर्ट गैया फुंजा नार्जारि बर' ब्लग बेक हर ओमफ्राय भिडिअ नायफुनानै समावसो साब खालाम नांगौ दे होमबासो आनजाया होनना बुंहरदों जोंहा फुंजा नार्जारि बर' ब्लग दसे उनाव हरगोन फुंजा नार्जारि ओमफ्राय बर' ब्लग बाय होनना दे बाय फुंजा नार्जारि अके बर' ब्लग होनना बुंदों दे होमबा आगैमोन आंबो दोनथ'नोसै थांथ'नोसै आरोना गाबोनो सम मोनब्ला आं फैफिनसिगोन आगैमोनाबो फैफिनब्लानो जाबाय आंना चार्जबो गैला ओमफ्राय लोगोफोरा फैसागो रियासल खालामनो नेफैबाय दङ अब्ला नोंथांमोननिसिम आंजों दसे सम हेफाजाब होफैनायनि थाखाय थेंक इउ स माच आगैमोननिसिम आं दिनैनि लाइभ स्ट्रिमखौ बेखिनियाव दोनथ'बाय बाय बाय नेक्स्ट टाइम सि इउ स्क्रिनशट मारिना लागैमोन ओमफ्राय सापर्ट खालामलायदो अके बर' ब्लग होनहरदो बाय आगैमोन दै गाज्रि दामोन दोनबाय आङो